फुजायाव थांनो रेडि जागासिनो जोंनिफ्राय सोरखानाय कनफिउज जागासिनो माखौ गानगोन माखौ मागोन बुग्लुं बुसिक खालामजोब्बाय शर्ट कुट माबासो स्कार्ट माने सानिफ्राय फ्रकले ini diunin nanti kenapa ya kalau kamu belum hari naik gimana mau kamal hasilnya alu diungasin mamtaya nih lah yang mana gitu blouse gola kukur kan sih hai kucing sini kan oh kan Maria hai kucing ini sih noa इसलिए सब आ जायो जब मिलाय आं इखो गाननोसै ओमफ्राय नै आङो बेखौनो गानलांसै मानो होनदो फुजा नालाय बेखायनो जोंख्लाब गानबाय आरोना स' जोङो दा नै ओंखारबाय ओमफ्राय देलायनायावनो मोनालाय लांबाय आरो ओमफ्राय न'आव लोगि रिक्सा लिंहरनानै जोङो बेयाव दा थांगासिनो ओमफ्राय नै मोनफैबाय जोङो फुजानि गेट ओमफ्राय दा हाबलांगासिनो भितराव लोगो ओमफ्राय नै गाइस जि मोजां साजायखादो माने लाइटदोनो समायना जाखांजोबो जायगाया नैयाव खेराइ जागासिनोमोन ओमफ्राय बे खेराइ मोसाग्राफोरनि खानाया जि गोलाव बिसोरखौ नुना माने आं गावनि सिगांनि खानाय गोलावखौ गोसोखांलायलायबाय दुखु मोनो दा हाखांना लानानै सब बिसोरखौ नायबाय थाबा बांद्राय दुखु मोनगोन होननानै जोङो बेनिफ्राय ओंखारलांसै साइडआव नायनोसै मा दोङो ओमफ्राय थब नायनानै थब न'आव थांनांगौ ओमफ्राय गाइस मानसियाथ' ओरैबायदि मानसि जादों बेयाव माने मा होनबावनो आरो मानसि बारा जाबासो मोजां मोनो आङो फुजाफोरखौ नायनानै मानसि खमबाय जेबो इन्टारेस्ट माने इमान इन्टारेस्ट नाङा आरोना एबार जोङो साइडनि हाथाइफोरखौ नायनोसै बै साइडआव मेलाबो जागासिनो ओमफ्राय बेयावबो खिथिगोन दा दसे थानानै ओमफ्राय नै मालाय बेयाव खाबुंसो लाग्रोबाय गाइसनि एक्सप' जागासिनोमोन ओमफ्राय बेयावनो गथ'फोरनि गेलेनायनियावबो दसे नेथ'बाय आरो बिनि उनाव जोङो नेयाव फैबाय मेलायाव सोरखिया ओरैबायसा गिदिर बेयावना माने आं नुनानै गोबानो ओंखारजोबदो गाखोनायाथ' गोजाननि बाथ्रा ओमफ्राय माबा बे सार्कास जागासिनोमोन आरो मोजां नांदों मानसियाथ' आरो मानसि दङ स' गाइस फुजा जोङो नायखांबाय थांनोसै एबार थांगासिनो जों दा न'आव ओमफ्राय जिहेतु गोजान बे जोङो फुजा नायनाय जायगानिफ्राय न'आ एसे गोजान जायो आरोना ओमफ्राय बारा हर खालामालासिनो जोङो थांग्रोनोसै आरो न'आव ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै लोगो मोनगोन मोनसे गोदान भिडिअआवहाय